हेल' लोगोफोर, आं नोंसोरखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों देग्लायबो जाल्ला नामा। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोन्दों मिथिसार, माइनाव आरो गोबां फाव खालामनाय नुनो मोनबावदों। मेथाइखौ रोजाबदों दैसा बसुमतारी। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।